खुलुमबाय। तो दिनै बाव बोसोरारि सारादु रुंसारि राजेन बर' अर्थात आंनि बिफानि दिनै बोसोरारि सारादुमोन। दिनै जों सारादुआ खनथाम खुंजानाय जाहैबाय। तो खोब दुखु जोंनि गेजेरजोंबाबो गोजोननायबो मोनदों। दिनै आंनि बिफानि सारादुखौ फुंनिफ्रायनो गोबां मानसिफोरनि मददावहाय जों दिनै खुंफुंनो लानो हानाय जाहैबाय। बेयाव बर' समाजनिफ्राय सेन्ट्रेलनिफ्राय प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बा भाइस प्रेसिडेन्ट बिथांमोना फैनानै दिनैहाय मोजाङै सारादुखौ खुंफुंनायाव मदद खालामफैबाय। आरो लोगोसे दतमा आनसलिकनि एबसुनिफ्रायबो बिथांमोना नुजाफैदों। बिथांमोनखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय। आरो लोगोसे आंनि आंगो लोगोफोर, आंनि खाथिनि सोमोन्दोनि गोबां बिथांमोना दिनै फैनानै आंनि बिफानि सारादुआव मदद खालामफैबाय। आरो बिनि गेजेरजों दिनै सारादुआ मोजां जानानै थांबाय। बेनि थाखायनो आङो बिथांमोनखौबो साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननायजों लोगोसे सिबिनाय आरो इयुनाव बिथांमोनखौ आंनि गोरबोआवहाय सोनानै दोनबाय। आरो आसा खालामो उननि समफ्रावबो आरो बेबायदिनो बिथांमोनखौ मोनबाय थानो हागोन होननानै। एबार जों थैनाया बोसोरनै जाबाय, खुंनाया खनथाम जानाय जाहैबाय। उननि समाव डाइरेक्ट बिदि खुङाबाबो जोंथ' जेसेबांखि थागोन हागौमानि गावनि बिफा असे बेसेबांबा दुखु खस्थ'नि गेजेरजों खांनानै फेदेरबोनानै दिनै बे स्टेजसिम जोंखौ लाबोनाय। ओंखायनो जों बावनाय नङा। जेसेबां हायो जोङो बिदिनो खुंलांबाय थागोन आरो गोसोखांबाय थागोन। दिनै गोसोखांबा दुखु मोनो, फारसेथिं मोजांबो मोनो जे सोरगोआव थांनानै आलो गोजोनै बिफाया थाहैग्रोनानै जाहाथे देनांहाय जोंबो भबिसतआव बिफाजों थांफानो हायो बेखौ कामना खालामबाय। आरो मानसियाथ' उजिखांनायनि उनाव रावबो पारमानेन्ट नंखाया, थांखानांगौखा। ओंखायनो दिनै बिफानि बे सारादुखौ जे फिजिकेलि खालामनो मोननानै खोब गोजोननायबो मोनदों गोसोआव।